Hello everyone, बयखौबो आंनि चेनेलाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। नै दिनै मैथाजों नाजों जानो थाखाय मैथा खाना लाबोबाय आं। नैबे नाजों जानो थाखाय मैथाजों नाजों जाखावनोसैलाय। नै ओरैबो साराय जानखाबाय, ओरैजा नै नाया रेडि एवनो थाखाय एवनानै लानोसै दायो। ओमफ्राय नै मैथाखौबो एसे सायनानै लाग्रोनोसै। मैथाखौ एसे सायना लाग्रोनानै नाखौ एवनोसै आरोना लोगोफोर। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो नायनायजों लोगोसे आंखौ अनोब्ला सोरबाफोर अनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर। आंनि भिडिअखौ जायफ्रा गोदान नुदों आरो जायफ्रा आंनि चेनेलाव लोगो दंखायो नोंथांमोनखौ बयखौबो आङो गुरैयै खावलायो आरोना लाइक खालामनानै होलां आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरोना। नै ओरै एवजेनबाय आङो नाखौ एवनानै लाहांबाय आरोना लानोसै। सेरनायखौथ' देखायबाय थायासै आङो, डाइरेक्ट सेरखांनानै एरनायखौसो आं नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना लोगोफोर। नायाथ' एरै एवै एवखांबाय लोगोफोर। नै लास्ट जाबाय दायो खर'। बेखौ एवनानै लानोसै। बेखौ एवनानै लानानै नै ओरैबो रेडि जाखाबाय माखासेया। नै मैथायाव सुनानै रेडि दंखायो। नायाबो एवखांखाबाय, दायो संनोसै आरोना लोगो। नै बेयावबो मैथाखौ होसनग्रोखाबाय आङो आरो बेयाव गासैबो संख्रि हालदै चिलि पाउडार होनानै लाबाय। लानानै एरबाय आरोना। जि एरबाय आङो, नै एरनांगौना एरखाबाय आं जिनो लोगोफोर। मालाया चिलि पाउडार होनानै जायो ना मायो आं मिथिला, नाथायबा आङो चिलि पाउडार होबाय आरोना लोगोफोर। जासिगोन आं। नै आरो जाखां लोंखां दायो एसे बाजाराव थांनो ओंखारलांबाय आङो। बाजाराव मा मोनो नायलांबाय थादो, मा लाबोनाय जायो नायदो। बोथोरा ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर, थान्दानो। एसे ओंखारलांबाय आरोना। नै बाजाराव मोनफैबाय। गारियाबो ओरैबायदि जाम जायो डिमापुराव, दा बुं एरायनोबो हाया, थाबायनोबो बुहुद मुस्किल आरोना। बाजार सिङाव हाबबाय, मा लानाय जायो नोंथांमोनहा नायलांबाय थादो। देखायनो हायोबा देखायलांसां। अखायाबो फ्रि हागासिनो दंमोन लोगोफोर। मोजाङै केमेरा लानो हागोन ना हाया नायलांबाय थादो ना मा होनो। फैदो लोगोफोर। नै बाजाराव थांनानैथ' जेबोखौनो लानायखौ दिन्थिनो हायासां। दायो न'आव फैनानै बे साम'खौसो आं नोंथांमोननो दिन्थिबाय। नुनायजों लोगोसे आंबो साम'खौ लाथारबाय। ओरैबायदि बोसोर जाबायमोन बे लादायखौ साम' लादाय होनो आरोना जोंनियाव लोगोफोर। नोंसिनियाव मा होनो मिथिया आङो। बे साम' लादायखौ मोनजायो ओरैबायदि बोसोर जाबायमोन, नुनायजों लोगो लाथारबाय आं लोगोफोर। नै गाबोन मैथा बांगालजों जानोसै, जाखावनोसै। आरो नै दिन्थिनानै साहा फुदुंलायबाय। मोनाब्लि जाबाय नालाय मोनाब्लिनि साहा लोंसै होनानै फुदुंगासिनो आङो। बोथोरा ओरैबायदि मोजां ना, अखा ख्रेब हानायजों दिनैनि वेदारा। बेनिखायनो गुदुं साहा लोंनो सानबाय। नै मेथाइबो लानानै फैखाबायमोन दहाय बाजाराव। बे मेथाइजोंनो जानोसैलाय लोगोफोर। जाखावलायनोसैलाय बोथोर थान्दाखौ बे साहा गुदुं मेथाइजोंनो बारहोहरनोसै आरोना लोगोफोर। नै नोंसोरबो जुदि बिदि लोङोबा कमेन्ट खालामलायदो। लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेयावनो दोनथ'नोसै। आङो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बाय गासैखौबो सनाफोर।